खालामबाय दिनै जों बेटि बाचाव बेटि पढ़ाओनो थुयै कायसा awareness camp खालाय दङ बे awareness camp नि थुयैनो दिनै कायसा जों rally खालायखा rally दिनै महारानी कांचनप्रभा देवी community hall नि सिमे जों पदवीर बाजार rally खालायखा जे अ rally व नरगुइ दङ गोबां बरकनो participate खालायखा जे जों अ rally नि बिसिंतै दिनै एलाकानि बरकनो पारानि बरकनो अबनो सानामो सुगु ब्रै बोसोरनो थुयै जों जे अबहेलाराव खायतामानि अब खायथायख्रै बे ब्रै बोसोरनि हामख्रायनि बाङै जों जे चुकसाक बरं साखथारनो नांगौ इनके समान अधिकार होयनो बरं खायनो नांगौ पोषण खायनो नांगौ बरकनोबो इनके जों थिन समाजाव जे ब्रै रंनो थुयै जे अन्नाय अत्याचारङै दंमानि अ rally थुयै जों अबनो मेसेज सुनामो सुगु समान अधिकार जतनि बाङै थों इनके ब्रै रकनो तेबु गाहामखे ब्रै रकनो तेबु गाहामखे तिसानानै थों जतनि बेलेग खुलुमखा आं पिनाकी देब बर्मा त्रिपुरा हास्तिनि जतलुकुरावनो स्वर्णकमल ज्वेलार्सनि बखाक्तै रथ यात्रानि खाका हामताय खुलुमुं याफारु स्वर्णकमल ज्वेलार्स नंनि बागै तुबै फाइका स्वर्ण वर्ष ऑफर ऑफर चेंगरि जागनाय 23 जून निसिमी 12 जुलाई जरा ताई बतंग नंनि बाय कक्तमा गाहाम आबुं खा नर कचाम रांचागनो सोलायबो कताल हरमार्क गोनां रांचागनि मानि तलांनानि शेप बतंग अवश्यमिया कतर खलाई डायमंड नि नेकलेस एग्जिबिशन बो चेंगरि जाग Gold ni making charges rupe tongnai 25% off te diamond ni making charges rupe tongnai 100% off amusmiya ko mega lucky draw tongnai duita scooty te lucky draw tongnai 11ta home appliance te niro five room no sokan bo jotono lamsogo swarnakomolo faina bagi তাই চিনি স্বর্ণকমল শোরুম শালগ্রাম খুলুক যাক হামবাই